जय मसीह प्रेज द लॉर्ड बयखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैबो नोंथांमोननो बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों। जे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायोब्ला गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन, नोंथाङा गोबां गियानखौ मोनगोन। बेयाव सासे सेंग्रा, जाय सेंग्राया इन्टारभिउ लाग्राखौ गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो बै इन्टारभिउ लाग्राया बे एखे रोखोमनिनो नोंथांमोननो जेरैहाय आं लाबोबाय थायो थिग बेबायदिनो एखे रोखोमनिनो सोंलुखौ लानानै फैदों आरो बिनि सोंलुनि गुबै सोंलुआनो जाहैबाय जे ख्रिस्टियानफोरा मानो धोरोम सोलायहोबाय थायो गुबुनफोरखौ, बे बिषयाव आरो गोबां थाखा होयो, धोन दौलत होयो मानो, बे बिषयावनो इन्टारभिउ लाग्राया सोंबावदों। आरो फिन बेयाव सासे सेंग्रा दङ, जाय सेंग्राया बेबायदि फिननाय होदों जेराव इन्टारभिउ लाग्राया जेननो गोनां जादों आरो मोजां बाथ्राखौ बुजिदों। माने अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि जानानै दङ भारताव गोबां इउटिउबारफोर, निउस दिन्थिग्राफोर मोनसेल' बिषयाव नागिरगासिनो दङ, दायनिगिरि खालामनो नागिरगासिनो दङ। ख्रिस्टियानफोरखौ माबायदिहै दायाव खोख्लैनो हागोन, ख्रिस्टियानफोरखौ माबायदि बदनाम खालामनो हागोन, बे ओंथिखौ लानानै बिथांमोना नागिरबाय थायो। बे एखे रोखोमनिनो सोंलुखौ लाबोबाय थायो जे ख्रिस्टियानफोरा मानो धोन दौलत होनानै मानसिफोरखौ धोरोम सोलायहोदों, मानो धोरोम सोलायहोबाय थायो, मानो रां होयो, बे बिषयखौ लानानैनो नागिरो। दिनैनि जिथु भिडिअ जागोन बेबो बे एखे जागोन अनजाग्रा प्रियफोर। दा बेयावहाय भिडिअखौ गोसो होनानै नायगोन। जिबायदि सेंग्राया जि फिननायखौ होदों बे फिननाया नोंथांखौ गोबां बाथ्रा फोरोंगोन आरो नोंथांनो गोबां गियानखौ लानानै फैगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायनो बानो नाङा, नोंथांनि थाखाय गोबां बेसेन गोसा भिडिअ जागोन। आरो लोगोसेयैनो बे भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों गोबां गियानफोरखौ जेन लानो हायो, आरजिनानै लानो हायो, आशीर्बादखौ लानो हायो, बेनि थाखाय शेयार खालामगोन। आरो लोगोसेयैनो जुदि सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों लोगोसे एबा ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोनो आरो बोसोनफोरखौ मोननो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे सेंग्रानि भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो हास्थायबाय आरो बे भिडिअआ बबे जायगानि बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांनो जोबनायाव खोन्थाहैगोन। दे अब्ला भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। आप कहाँ से भाई साहब? क्या बोलते हैं, धर्मांतरण का मुद्दा बार बार उठाते हैं, लेकिन मैं ये पूछना चाहता हूँ, वर्षों से हो रही है छत्तीसगढ़ में, लेकिन अभी तक उसका कंफर्मेशन हुआ है क्या, कहीं धर्मांतरण हुआ है क्या करके? इसका एक प्रक्रिया है ना गवर्नमेंट द्वारा। धर्मांतरण तो ऐसी हो नहीं कोई भी सकता। इंसान व्यक्ति धर्म हाल ही में ज्योति शर्मा भिलाई में क्या की, एक टिफिन डब्बा प्लास्टिक का, मैं आपको प्लास्टिक का टिफिन डब्बा दूंगा, आप धर्म बदलने के लिए तैयार हो जाओगे? नहीं, ऐसा तो नहीं होता। हाँ, तो प्लास्टिक का टिफिन डब्बा धर के बोलते हैं कि भैया धर्म परिवर्तन करा रहे। आप बताओ, अगर मिशनरी लोग यहाँ रहे ना तो बहुत साल तक रहे हैं, अगर किसी का धर्म परिवर्तन कराना था तो उसी समय करा लेते। बाइबल के शिक्षा में यही है कि आप बिना किसी को जबरदस्ती आप धर्म परिवर्तन नहीं करा सकते। वैसे लोगों का कोई वो नहीं है या अहमियत नहीं है। अगर कोई लालच में यीशु मसीह को मानता है तो वो यीशु मसीह का चेला नहीं हो सकता। बाइबल में साफ लिखा है। हाँ, और धर्मांतरण का हवा बनाते हैं। आप ये बताइए, एक टिफिन डब्बा के द्वारा धर्मांतरण हो सकता है क्या? नहीं हो सकता। हाँ, तो क्यों ऐसा मुद्दा बना रहे हैं और इस बात को क्लैरिफाई भी नहीं करना चाहते? ये बताइए कि इतने लोग कह रहे हैं कि छत्तीसगढ़ में धर्मांतरण हो रहा है, चर्चा काफी वर्षों से आ रहा है कि छत्तीसगढ़ के मासूम लोग को ईसाई लोग धर्मांतरण करके ईसाई बना ले रहे हैं, आदिवासियों को ईसाई बना ले रहे हैं। भैया, छत्तीसगढ़िया ना नून मिर्ची में खा लेंगे लेकिन किसी से भीख नहीं मांगते हैं। तो क्या आपको लगता है छत्तीसगढ़िया वाले लोग इतना मासूम है, इतना भोला है कि आप उसको कुछ भी दोगे वो धर्मांतरण कर लेगा? हमारे छत्तीसगढ़िया ना नमक नून मिर्ची में खा ली लेकिन कागरों कर हाथ नहीं फैलाए। और छत्तीसगढ़िया में अगर यीशु मसीह मानत ना, ओकर एक ही कारण है, ओकर जीवन में काम हो तेकर स्थिति। वो छत्तीसगढ़िया हूँ, मोर जीवन में काम हुई से बिना लालच के मैं यीशु मसीह माना था। आप कब से यीशु मसीह मानना शुरू करे हो? 20 साल हो गए। हाँ, लेकिन मोर गवाही कोई सुनी, मोर बात ला कोई सुनना नहीं चाहे, है ना। मोर जैसे हजारों लोग हैं जो अपन इच्छा से प्रभु यीशु मसीह माना थे। काबर सब जगह चल दी, कुछ नहीं हुई, आखिरी में एक प्रार्थना से होकर काम हो गए। हाँ, आप मन के का कहानी, आप मन काबर मानना शुरू करे बताओ ना।
हाँ, मैं 3 महीना के रहे और पापा घर छोड़ के चल दे रही से, और लगभग 10 साल ले कोई अता पता नहीं रही से। बैगा मन कर जान या ककरो कर जान तो कहे वो मर गए, अब नहीं आवे ऐसे की 10 साल ले हमन परेशान रहे, कोई समाज नहीं साथ दिस, कोने नहीं साथ दिस। मोर माँ दूल्हे कल धर के फांसी लगाने वाला ऐसे स्थिति में रहे, तो कोई हमला बोली से एक बार प्रार्थना करा लो ठीक हो जी। और हम एक बार गए प्रार्थना कराएं, ओकर 1 हफ्ता बाद हमारे पापा खत आ गए। तो ये बता, अत्यक बड़े चमत्कार, अत्यक बड़े प्रभु कामला में भूल जाऊं? तो यही सब बात है ना भाई। अगर लोगों ला पूछबे, यहाँ तो हवा चला थे बस लालच देवत, का लालच देव हमार कर का पैसा है बता, कतक पैसा पेड़ के है का जबरन यार, धर्मांतरण ना, झूठा अफवाह कुछ नो है ना। और ये बात ला सुने पर ना कान खोलना चाहिए गवर्नमेंट ला और बजरंग दल वाले मन ला और सब जन ला। हमन बताए पर तैयार, सुने पर तैयार नहीं है। सरकार क्या कर रही थी, सरकार के काम कैसे लगातार मिल रहे? सरकार देखो, अभी बीजेपी सरकार ऐसे बोला ज्यादा सीट कति दहन ल मिले, उल तुमन अनुमान लगा सकते। हमार मसीह समाज के मन ओला वोट दे काबर, पिछले कांग्रेस सरकार में भी हमन दुख उठान है नहीं, नारायणपुर में हो से तो कांग्रेस सरकार का समय करे है नहीं। अब इधर ही हमन पूरा अपन इच्छा से पूरा सब जान जहाँ जहाँ ज्यादा वोट आए ना, सब मसीह समाज में वोट दे। अब वो मल्ला टारगेट करते कैसे बननी बता, कैसे टारगेट करे, तो कौन मन टारगेट करे, टारगेट करने वाला कौन बने? अब भाई टारगेट अभी जैसे ही बीजेपी का गवर्नमेंट आया है और सताव बढ़ गया भाई कि नहीं बढ़ा है बताइए, किस प्रकार से बढ़ा बताओ ना। अब भाई जबरन पास्टर लोग खाना खाने जा रहे हैं, उसको बोल रहे हैं धर्मांतरण कर रहे हैं, भिलाई में बिशप को चाकू मारे धर्मांतरण कर रहे, जबकि वो खाना खाने गया था, वहाँ खाना खाने गया था और उसको चाकू मारे। उगना क्लियर हो पा रहा है बिना मतलब के, और इनको कौन अधिकार दिया मेरे को समझ नहीं आता। ये तो अपराध है, इस प्रकार से कोई कर रहा है, चाकू मारे तो अपराध है ना भाई। तो उल तो देखत नहीं ना, सुनत भी नहीं ना। जोंनि साखाथियाव, जोंनि गिर्जायाव, आंनि गिर्जायाव बा आंजों लोगोसे खाथियाव लोगो मोननायब्ला सेल्युट होगौमोन। अब्लाबो दाबो जुदियाव मानसिखौ लोगो मोनाखै नुवाखै, अब्लाबो आङो बाख्नायदों बे सेंग्राखौ, जाय सेंग्राया इन्टारभिउ लाग्रानि सिगाङाव बेबायदि बाथ्राफोरखौ मोजाङै बेखेवनानै होदों। नोंथांमोना गावनि खोमाजों मेगनजों नुदों आरो खोनादों जे बे सेंग्राया माबायदि बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना जि सेंग्राखौ नुबाय थादों आरो जि इन्टारभिउ लाग्रा सेंग्रा, बिथांमोन जि फारिलाइ, बे प्रग्रामा जाहैबाय छत्तीसगढ़नि रायपुराव, ये छत्तीसगढ़नि बाथ्रा, छत्तीसगढ़ जिल्लानि आरो रायपुराव जानाय मोनसे जाथाय एबा इन्टारभिउ लानाय। जिबायदि सेंग्रा जिबायदि फिननाय होदों, सोंलु खालामग्रायाबो खालामग्रा, फिननाय होग्रायाबो होग्रा। दिनै ख्रिस्टियानफोरखौ लानानै बदनाम होनाय जिथु मेइन आयदा, बे मेइन आयदायानो जाहैबाय प्रलोभन होनानै, लुबैहोनानै, माबा मोनसे धोन दौलत लुबैहोनानै ख्रिस्टियान खालामबाय थायो होननानै बेयाव दाबि खालामदों बिथाङा बुंदों। आरो बेयाव बै सेंग्राया बुंदों, सोर जाम्बा जाम्बि दंबावो, सोर जाम्बा जाम्बि दङ बबेबा धोन दौलतजों धोरोम सोलायनो, माबा मोनसे 10-20 थाखाजों, माबा मोनसे 1 लाख थाखाजों सोर जाम्बा जाम्बि दङ। जों बयबो साननो गोरों गियानि मानसि गोजा, रावखौबो धोन दौलत होनानै धोरोम सोलायहोनो हाया। बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै बुङो। आरो ख्रिस्टियाननि बे खामानि नङा, ख्रिस्टियाना बेखौ मावखाया। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय आरो आसा खालामदों नोंथाङा गोबां बाथ्राखौ सोलोंदों आरो नोंथाङा फिन खोनासंबावनो हास्थायोब्ला, मोजां बुजिसिननो जुदि मोजां बुजिजोबाखैब्ला फिन नोंथांमोना आरोबाव नायबावगोन जेन मोजाङै बाथ्राखौ बुजियो। सानबाय थायो गोबां समावनो ट्रेन्सलेसन खालामनानै होनो बर'जों होननानै, नाथाय समनि आंखाल जायो, गोबां सम नाङो ट्रेन्सलेसन खालामनो थाखाय। नाथाय फैबाय थानाय समफोराव खाबु मोनोब्ला बेबायदि मोजां जिथु बिबुंथिफोर दङ, बेसेन गोसा बिबुंथि लानायफोर दङ, बेफोरबायदिखौ बर' ट्रेन्सलेसन खालामनानै होगोन होननानै सानदों। नाथाय बेसे साक्सेस जागोन बे फैबाय थानाय समावसो बेखौ मोनथिसिगोन। देवब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आशीर्बाद मोनदों आरो बे सेंग्राखौ इसोरा
गोबांनिख्रुइ गोबां आशीर्बाद खालामथों आरो लोगोसे नायग्रा साफ्रोम गियान आरजिग्रा नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामथों आरो लोगोसे जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों नोंथाङा जुदि बिथांनि बुंनाय बिबुंथि लानाय बे बेसेन गोसा बाथ्राखौ जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ मोनथियो रोङो गियानखौ लानो हायो मानोना फैबाय थानाय समफोराव नोंथांनि जिउआवबो बेबायदि इन्टारभिउ लाजानाय फैनो हागौ जेरावहाय नोंथाङा सोरबा मिडियानि मानसिखौ लोगो मोननो हागौ जाय मिडियानि मानसिया नोंथांखौ बे बाथ्राखौ सोंनानै होनो हागौ बैबायदि समाव नोंथाङा माबायदि फिननाय होगोन बे बाथ्राफोरखौ जेन रोंनानै थायो आरो मोनथिखानानै थायो आरो आखा फाखा जाखानानै थायो देवला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन प्रेज द लर्ड हालेलुया जे मसि थेंक इउ